खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ। आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। दिनै आङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैराबारि जायगायाव मोनसे बिबार फुलि बानायनाय दङ। बेखौनो आङो भिडिअ खालामनानै नोंथांमोनसिम शेयार खालामनो लानाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। बेयावहाय बिबार फुलिल' मोननाय जाया, बायदिसिना बिफां फुलि, बेनिफ्राय फानलु फुलि बेफोरखौबो मोननाय जायो। नैबे जाबाय बिबारफोरखौ फानगासिनो दङ। फांसेयाव 30 रुपिस लायो आरोना, ओमफ्राय बांद्राय लायोबा 25आवनो मोनो फांसेयाव। जि समायना समायना माखासे जोब्बाय, माने बिथिंबो दंखासैमोन, ओमफ्राय दा लांगासिनो। नैबे बारनायखिनिया दिनैनो जोबगोन होनदों आरोना लोगोफोर, आरो माखासे फुलि बानायगासिनो। नायलांबाय थादो लोगोफोर। नोंथांमोनाबो बायनो गोसो दङब्ला बे खैराबारिनि माने दैलि बाजार जाग्रा खाथियावनो बेखौ फाननाय जायो आरोना। बेनिफ्राय लामायाव फानबाय थायो, बेनिफ्राय सिङाव गावबा गावनो बासिनानै लांफैजायो आरोना। बिसा न'खरनि माने खाथियावनो फानो, लामायावनो। नोंथांमोना बिबार मोजां मोनोब्ला बायफैब्लानो जाबाय। आंबो बायनानै लाबाय, माने आंहा माने लांनो असुबिदा मोननानै माने बांद्राय लानाय जायासै आरोना। आङो माब्लाबाफोर गारि लानानै लांफैसिगोन। नैफोर जाबाय फानलु फब्रा फुलै, जोंनिया फानलु फब्रा होनो, माने बेखौ मा होनो बैथिंजाय आरो नै फिसा फिसा बारनाय नङा, बे गोजौ जानानै बारनाय। आरो बे जाबाय गलाप, बेखौहाय फांसेयावनो बुरजा दाम लायो आरोना। आं बेखौ बुंथ'ला, मानो होनबा बिगोमाजों खमायनानैबो लांनो हागोन। माखासे फुलि ओंखारगासिनो दङ। दा नोंथांमोना बिबार बायनो लुबैयोब्ला बेखौ बायफैदो। आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। आरो जायफ्रा दिनैसो फार्स्ट आंनि भिडिअखौ नायबाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आङो थाब भिडिअ होनो हानाय जाथ'वाखै, मानो होनबा बिराद खामानिया माने हास्लाबा आरोना खामानिखौ फोजोबनो, माने समाबो माने सानाबो माने थाबनो हाबो नालाय। समखौ होसोग'नो हायैनि जाहोनाव आङो माने एक्सट्रा टाइम होनो हायाखै आरोना भिडिअ बानायनायाव। थेवबो आङो चेनेलखौ दिहुनबाय जेला, गेजेर गेजेर फिसा फिसौ भिडिअ एंगारलांबाय थानोसै। नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोननायनि गेजेरजों आङो बे चेनेलखौ दिनैसिम फोथांनानै लाखिगासिनो दङ, आरो लाखिबाय थागोन होननानै साननानै लानाय जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर। भिडिअखौ नायखांनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। ओमफ्राय बिबारखौ नायनानै माने बायालाबासिनो थानो हाया, बेनिखायनो फैदो नोंथां।